खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 29 एप्रिल 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव केएल उदखारि आफादनि सानै केडारफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै केडारफोरनि मुङा जाबाय बिपुल राय आरो उत्तम राय। उत्तम रायनि नखरनिफ्राय आईईडी बमाजों लोगोसे 23,000 रांबो बोखांनो हादों। पुलिसा बुंनाय बायदिब्ला बिसोर सानै उदखारिफोरा रां दाबि खालामनाय आरो समाजनि बेरेखा खामानिफोराव लोब्बा दंमोन। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। गिथाव बाथाव अखा हादों। गिथाव बाथाव अखा हानाय आरो सारअन्थाइ गावनायजों खेबसेनो 14 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। वेस्ट बेंगल रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां अखा आरो सारअन्थाइ गावनायजों गासै 5 जिल्लाफोराव खेबसेनो गासै 14 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमानायखौ लानानै आथिखालाव गोबां सावरायगासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला बर्धमान जिल्लायाव 7 सुबुङा जिउ गोमादों। मुर्शिदाबादाव 2 सुबुङा जिउ गोमादों। नर्थ 24 पारागानासआव 2 सुबुङा जिउ गोमादों। मिदनापुर आरो हावड़ायाव 6 सुबुङा जिउ गोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 4 नं जुमदुवार बिटिसि बियाबाव बिपिएफ हान्जानि रेलि। बे रेलियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रा महिलारि, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारी, पानिराम ब्रह्म आरो बिपिएफ हान्जानि मददगिरिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव हाग्रा महिलारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिटिसिआव रावनिबो जेबो परिबर्तन जायाखै, खालि प्रमद बर' बिथांनि पकेटआल' परिबर्तन जादों होननानै बिथाङा फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नलपारायाव बैसागो फांसन खुंगासिनो दङ आरो बे बैसागो फांसना दिनै जोबगोन। बे बैसागो फांसनाव सासे सुबुङा बुंनाय बायदिब्ला जोङो बिटिआरनि बायजोआव थादोंब्लाबो बर' रावखौ गाराखै, सोलोंदों आरो सोलोंहोदों। जोङो धोरोमखौ गाराखै, धोरोमखौ लाखिदों। आथिखालनि माखासे इउटुबारफोरा जानला मोनला खोथाफोरखौ लानानै भिडिअ बानायगासिनो दं होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। जथेस्थ' जोंनियाव जेमान जोबथेसालियाव थानाय जोंनिनो बिदा फंबाय एबा जोंनिनो सिनियर गेदेरफोरा दुखु दाहा बे बैसागो बोथोरावबो रंजानो थाखाय न'आवबो थांनो मोनाखै। जेरैहाय जोङो न'आव दसेबाबो ओंखाम मोजां जानानैबाबो हयथ' फानलु बाथोन जानानैबाबो जोङो मिनि खुसि दङ। नाथाय जोंनि बिदा फंबायफोराबो जोबथेसालियाव थानायफोरा उदां जाहाथे बिदि जों बायदि जानो हानाय बेखौ जों खावलायो। नाथाय गोबां दुखु दाहाजों सैज्योनानै माबानानै दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांदों। बहुत गोरोबथानि गेजेरजों गगोन होनना बुंदोंमोन। माने गोरोबथायाव गनायाथ' गनांगौमोन, नाथाय दायो माखासे जोंनिफोरानो खौसेथि गैया, नायबाय दङ गावजों गावनो खमलायबाय थायो। माखासे इउटुबारफोराबो गोदानफोरा माखासे माने फोस्रावो, बे फोस्रावनायखौ नाथाय एसे खम खालामनांगौ। गावजों गाव एसे एला खमलायनाय बुस्थुखौ इउटुबाव जाहाथे आगारनो नाङा, बिनि थाखाय गुबुन हारिया सोलो मोनलाङो। बिनि थाखाय जोंना मोनसे ओरैबायदि जानांगौ, किसुमान गोदो जाबायदिमोन जों नुबोदों उन्दैयाव, जेरैहाय माबा मोनसे बिदा फंबायजों बुलायबाबो नांलायबाबो जाहाथे जोङो बेखौ दोनथ'नानै जाहाथे मोजांखौ जों फोस्रावो। थ' बिदिनो जोंनि फिउचारनि गथ' गथायफोराबो जाहाथे मोजां बिदि रोंलाङो, जाहाथे जोङो नांलायनाय बुस्थुखौ गुबुन हारिया जाहाथे मिथिया, जाहाथे बिसोर जोंखौ फोसावनानै इसेखौनो बुरजा खालामा। जाहाथे बिनि थाखाय जों दा नुबोदों, दा जाहाथे जोंनि बिदा फंबायफोरा एसे दुखु मोनो। आं बुंनाया मोनसे गोरोन्थि जादोंबाबो बेखौ दुखु मोननो नाङा। नाथाय आरो फंसे बुंबावो बेयाव, थ' ओरैबायदि जाबाय दङ, जोङो बिटिआरनि बाहेरायाव दङ नंगौ, जोंबो दिनैसिमबो निजेनि बिमा बिफाखौ जों बावाखै, जोंनि बिदा फंबायखौ जों बावाखै, गुबुन जाथियाव थानानैबाबो। आरो जोङो ओरैबायदि रावखौ दिनैसिमबो बिमानि रावखौ जों दाबो फोथांना दोनदों। नै दाबो जोंनि रावा माबा मोनसे गोरोन्थि जादों नामा? जेबोथ' गोरोन्थि मोनाखै, जों सानदों आरो गोरोन्थि जायाखै। गथिखे जों गुबुन हारिनि रावखौ एसे खम खालामनानै गावखौनो गाव सिनायथि लानांगौ, दाब दाब जायगायाव थादोंबाबो। आरो जोंना बे जोबथेसालियाव थानायफोरखौ जाहाथे गाजा गोमजायै जोङो जाय जेमान हायो अनसुंथाइ होनानै हयथ' एबा जिखौ जाया दै बथलसेबाबो हयथ' आर'नायानो जा, सोरबा फालियानो जा, जि हायो गासिबो खौसेथि जानानै जाय हरगोन, जाय थांगोन बिसोर गेदेर गोलावफोरनो जमा होनानै जोङो बे बुस्थुखौ जोङो मिनि खुसियै जाहाथे जोबथेसालियाव थानायफोरखौ उदाङै थाबनो उदां मोन्थों। आरो प्लास
बेयाव माने ओरैबायदि दा जोंथ' जोबथेसालियाव थानायफोरखौ जाहाथे जोंना गेदेर गोलावफोराबो एसे जोंना प्रमद गेदेराबो आरो जायनो फै बिबोबो माने बेफोर बुस्थुखौ किसुमान बेले बेजेखौ जाहाथे थाबनो सल्भ खालामनो हायो बेखौ गासैबो जाहाथे नाजायो। गगन गगन होनना बुंदों बेनि सायाव दा गगन गगन होननायाथ' बहुद बुंदोंमोन नाथाय बिनि सायाव आरो जाबसिनबायसो दङ दायो बे जाबसिननायखौ खोनाबा जोंबो दुखु मोनो नाथाय जोंनि गेदेर गोलावफोरानो बारा गोसो होआखै ना माबायदि बिदि मोनो आङो नाथाय जोंथ' फिसासो खिन्थु जोङो सानो थाबैनो गनायखौ जाहाथे मोनसा मोनसि खालामनानै बिसोरखौ जाहाथे फोलावा थाबैनो जाहाथे जेमान जि दङ बेखौ जोंनिफ्रा खौसेथि जानानै आरो गेदेर गोलावफोरा नाजानानै जाहाथे बेखौ थाबैनो बहनो। इउटुबारफोरनि सायाव मोनसे बुंनो सानो बे नांलाय खमलायखौ आं इउटुबारफोरनाव आं माखासे नुदों आं नाम खारिया नाथाय जोंबो लेखा रोंबाबो रोङाबाबो नाथाय सोरांनाय लोगो लोगो सबनि आखायाव मबाइल थायो दा गोदान गोदान इउटुबारफोरा ओरैबायदि ओंखारदों थारमाने माबा मोनसे जाबा गावजों गावनो खमलायो आमुखा आमुगा रायो आमुखा आमुगा रायो माने गुबुन जाथिफोरा बेखौ सोलोंलांबाय दङ गतिके बे बुस्थुखौ एसे माने मोजांखौ हर गाज्रिखौ दा हर आरो बेखौ बिरायनाय बुस्थुखौ बारा थिग मोनाखै जोङो माने बेखौ बन्द'खौनो खालामनांगौ बिलकुल हा दा दिनै जेरैहाय नों फंबाय प्रान्जल नार्जारिया जोंनि गुवाहाटियाव फैदों जोंनि हारि होननानै जोङो लेंहरदों हांख्रायहरदों थिग बिदि आरो सोरबा मोजां फैबावगोन बेखौबो जों हांख्रायहरबावगोन नाथाय गावजों गाव जुदि खमलायनाय माबानाय जुदि बै आमुखा रायबाय बे बुस्थुआ जाहाथे बन्द' जानांगौ जोंना एसे नांलायनायखौ जाहाथे बेलेगाव गुबुन हारिया खोनाया बे बुस्थुआ जानांगौ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।